माथो थाबाय थादों नोंबो हारसिं होनबा न'नि मानसिया माबालाय मा मोनसे सासे गोसोनायजों मेसेज गेलेबाय बिजों दायनो ओमफ्राय नों बेयाव मा खालामनो थादों होनबा आं न'निफ्राय ओंखारबाय थैनो होननानै आं बेयाव थानो गोसो गैला होनब्ला नों दा मा खालामनो सानदों हा नों मा खालामनो सानदों दा आं थैनोसो फैदों बेयाव नों मानो गावनि लाइफखौ बरबाद खालामनो सानदों होनबा गोसथोनायखौ मोनैनि थाखाय बरबाद खालामनो सानदों ना मा जाखो आं गोसोआ न' खाथिनि ओरैनो बिदा लेंला ओमफ्राय बिजोंसो गेलेदों आं एसएमएस ओमफ्राय बेखौनो माबाय होनना मा गामिनि नोङो बे गामिनिखौ आङो मालायनाव थाफैदों आं फरायनो जिमायाव ओमफ्राय नों मा गामिनि सारनि आंना गामिया बादाबारिसो मा बिजनि बाथाबारि नामा आमथिखा बादाबारि ओमफ्राय नों दा थैनो सानदों ना मा जाखो आं दा थैगोन मानो थाखाय थैनो सानदों नों आं न'खरनि मानसि बुंनायखौ खोनासंनो हाला ओमफ्राय नों दा थैनो सानदों आरो ना मा जाखो मानो थाखाय थैनो सानदों गोसथोनायनि माबानायनि थाखाय आरो ना मा जाखो आं बेखौ गोसो आरो ओमफ्राय बिदिनो न'नि मानसिया माबाय गोसोलायबाय होननानै बुङो ओमफ्राय आं बेखौ आं खोनासंनो बाबाय न'खरनि मानसिया आरो ना नों थाफैनायनि मानसिया ना न'खरनि मानसिया आं थाफैनायनि मानसिया बिमायं मोना र' आं लोगोफोरनाव फन हरनो नों थाथ' र'